Kedekma salniya golo Facebook live bekha ni tekto bekha ni dukho bekha ni kosto birman abarno tuye জনতানি দরবার যেহেতু জনতা পাবলিক সিনিতি প্রাসানো তৈছে তিনি সামং তাঙৈ তংবাবা নরনে কক নাওইনো आं তিনি বেবাক স্যাক্রিফাইস বেবাক ইয়াকাरै তংবাবা নরনে থানিনো কাইসা সুংমুং তবুই নরনে থানিনো কাইসা সাজেশন নানা বাগै tamo khaiman chahinai tini teisa Facebook live kedak masalni yagulo norni chuba susanai ma phaipika jara okra sakra buddhijibirni thanibo sungna bagai suggestion nana bagai tini phongo toiwan dalni je jagani theke ang thangnai 2021 एडिसी चंगमारिबो बाताइखा काठालिया मिर्जा राजापुरनि आ कन्स्टिट्युएन्सिनिनो दुइवान दालनि खरकसा ताखुक मंगल देबर माहिनै बानो फोन खायो बसाव कदकमा साल रमै बिनि साक हामिया बेमार खाक्लाब सामानि दे कुनो रोजी रोजगार करै आं तिप्रामो थानि बागै कदकमा सालरमै फाइट तै जबा खलाइमानि ताबक आं हस्पिटलो कलाइजाक तैबान दलो फियाबा सोनोग्राफी नानान्तानि पदेर पर चेकअप तै कुचक बेरामनि मेडिकेल ट्रिटमेन्ट नि बागै रांखक सुबासो किसा नागो सार नोंगानो किसा बानचेदि आनो मोथां देंलो थै थानायका ahai hini bo kaptei khlainai kapja khlainai ano saw tabuk ang bekhaw belai ke tektoman kha tektonang kha tamni bagi himalaya omhai kaisa kesia kobangma keisi nan thani phayo phia bang nije tini sak khut sak bai thangsang tini helpless दफानि बागै जातिनि बागै सेक्रिफाइस खायै दिनै विदाउट करप्शन विदाउट एनी लालच एवरी स्टेप गोबां दुख बिरमान टेक्ट मानैबो टेक्ट रजागैबो हामिया हिनजागैबो गुबै बोखा तै दफानि बागै चबा खायनानि बागै विदाउट कम्प्रमाइज सामं खायगा थांनाय 14 to 15 years फियाबा दिनिबो आं अमहाय बरक जे बरक रक्सनो लिडार हनि आसावै तंगो जोंना आसा जानाय बरक हनि वानसगो sei asa janai borok rok nije sak bai thang khut helpless ang bono subai miani bagai tini bekha belaike dokho birman tekto nango bekha phatinan nayo ang nije sak bai thang tini অত্যাচার খাইজাgai tongo bising bising thangjagai tongo kebeng jagai tongo hamia sajagai tongo सातक जागै दङ गुबुननि बसं रक बायबो साकनि बसं बायबो गुबुननि बदल बायबो साकनि बदलनि बरक रक बायबो थांनाय बुबागरना लगेर माने तिप्रालेन्ड ग्रेटार तिप्रालेन्ड तै कम्प्रमाइज खाइया दफानो तै कम्प्रमाइज खाइया थानि दिल्ली थांगै एलायन्स खालिया नै जों तिनि चबा कुबै कुबै खाइमानि गोबांमा बरकनि मकल फन गुबुननि दफानिबो मकल फन गुबुननि दफा बायबो नगो पुलिस रहरै रेड खाइजागो टर्चार खाइजागो केस रजागो गुबुननि बदल लगायबो साकनि बदल लगायबो निनि जारेनो मासे मानुंगिया निनि जारेनो तिनि पोजिशन पावर पोस्ट आसगै मेया हेनै आनो मकल फन ngै हामिया साबै नरजागै सातक जागै मातं हाइपानो जे कष्ट दुख बिरमान सातक जाग मानि न दफानि सारते हेनै आं सातक जाग फनो ani borok rok ano satok mani nang khoboloi kholoboi
milibreoi sak saicung sakao pressure nawi kosto dukho manai soisogoi tongo bobagrani kethar bekha kebui bekha chatiak mani non nahari satok jaga yang tongo phiaba satok jag mani nang soijo khaitom phiaba tinini salo ang satok jak mani ang kostor jak mani ang birman man mani ang thungjak mani no ang soisogoi kheyei khogoi thungjagoi tongphano ano satok nai rok tongthogoi chawoi आनंद को तंफनो आबनो मुंगसां जायगाया फनो दिनै आंनि बरक रक दिनै थैनानि जरावो आं थै थांसिनाय आनो किसे सुबाग्रा दिनमा जराव सुबा मैयां मानि न बेलाय बखा दुख कष्ट बिरमन नांगौ अमनि सालनि सिगां तै खरकसा साव दारा मोबाइल सदा क्रिका मोबाइल पाइरनानि आनो 4000 रां रदि रैमाया कारण आं तो करप्शन बुखाइमिया पावर पोस्ट पोजिशन बो आनि थानि ग्रै आं ना नाया दफानि बागै लुकुरक न सावो नर न सावो पावर पोस्ट पोजिशन ता हमजाक दि याकारै रेदि हिनै आं याकारै रेखा केबो याकारिया जत सेगलाय तंफ्रो आं याकारै रेखा गोबां मा जागानो जत आराम आयसो तंगै बते कतर नांगौ हिनै नाय पोस्ट पोजिशन रिजाइन रफ्रो आं तिनि ग्राक खाइनि दायित्व पालन खाइ तंगो दायित्व मानिया फानो दायित्व जे मान मानि न तिनि आं बैसेगलायै ब्रुम ब्रुमलाय तंफ्रो आं याकारै फुनुका नरने कक बायनो दफानि सारते हिनै नाय फिया बां याकारि रहरमानि यागुलो नरने कक बाय जे याकारि रजाक नाय रो जरा आसुक नाय रो परक ताबुक सुबाय आंगै आलु करक आनो नासिगै काबै आनो हेल्प सानमान नां हेल्प खाइबि आं माने बेलाय खेबखा दुख बिरमान कष्ट मानो ताबुक गोबां बरक जेमन मान्दायनि सुरस सालपट्टि नानो कल खायो तारा बेकार चराय आं ताम खाइसिनाय किसा से लोन फान रे दे कोनो जागा फान सुबा सु खाइ रे दे दारा माइ मासे थैसिनाय आं ताम खाइसिनाय नि सापुं सापुं फोन खाया न बखा कष्ट नं दुख नां बन सुबाय मिया गोबां बरक काबो दै खरकसा बरक बुमुं खै सालिया डेली आनो कल खाइनाय खाक्लाब सावो किसा फान सुबा सुर दे नै सावो नेका आं रैमिया हेल्प किसा ना दे हेल्प असिस्टेंस नि नै रहरका रां करै फान करै नि किफली रहर जाखा उलह गांके दारां ताम खाइसिनाय आं पार्टीनि फन रिजाइन रै फन नगा असुकमा तमसनिन साव आं बनो कोनो हिनिमेया माना खाइका कितो माना खाइमालिया अमाय खलायनाय गोबां बरक गोबां लुकुनि दुख कष्ट न नुगै सुबाय मिया आं मानि न सबसे दुख नांगौ निजे सातक जागै थंजागै कष्ट रजागै दिनै चारिदिक दिया आनि दुश्मन गोबां मा साकनि बदल निबो गुबुननि बदल निबो गुबुननि दफानिबो साकनि दफानिबो तावनि बां हमला दफानि बां सय सय जबा खाइमानि बागै मनि चाया सुगिया न बां तिनि खबलै मा दङ मनि चाया सुगिया बरानो अत्याचार खाइमानो बां सह्य खाइ खबलै बरनो तंथग्रै मा दङ तानि बां हमला दफा दे अरै पर इंलंनो ताकु खबलै दङ तमाय सिचुएशन लुकुरन थाने मनो सुंमं लुकुरक बुद्धिजीवी रक सिनाय नंनाय रक नरने कक बैनो बेबाक याकार दि सैक्रिफाइस खाइदि आमाहाय हिनै सैक्रिफाइस खाइदि हिनै सावैनो सैक्रिफाइस खाइका कोनो दिन आं कोनो जातिगत तैबो सायको ताबुक साक जरा